नै माव जाबाय दै दानो दै बुखादोना नै दिनै जोबथा खस्थ' खालामनानैब्लाबो जागोन गोजौआवसो दङ बुस्थुआ आल्लाहखौ हमबाय दा सेंग्राफ्रा माबायदि खाथिगासिनो दङ ओंखायनो इसोरबो जमदों बेखौनो ओमफ्राय मा खस्थ' खालामदों बिथांमोना नायनि बै दङ दै खस्थ' खालामाब्लाबो जाखागोन आरो दिनैहाय थोस बिनो बिदि सोबनाया हनै नुबाय मानसिया गोजौआवसो दं जाखानाय हा नागारखा थोस फाग्लानो ओमफ्राय बोरैबा लागायला बोरैबा जोबखबला ओंखारस्लाबनो हानाय नङा माथो दिनखाना बेरेसो बेसेबांबा गिदिर गोजौआवहायसो गाम्बारि थिखिनियाव ओइ नै फिसाल' नुहुरनो गाम्बारि थिखिनियाव आं एसे जोंबोनोसै बेसेबांबा गोजौआव खानो मानसिया नै दान्दा बोनो बे दिनखाना बेरेयो बेसेबां मानसिया हनै गाखोनानै दङ मक्का बायदि इनिफ्राय सावहोजायो आरो जानायनि बुद्धि सिदा दंफाङाव मानसिया जोजानांगौला मा जागोनलाय दा मोनायाव ओंखारना होनदों ना मादिया औ सानावसो ओंखारना होनदों नामा फाग्लालै खास्लाबनो हाखानाय नङा जोनांगौला खि गाखोनो हागोनलै हनै दिनखानाया जेरैया लागाव जोंहाबो थुनानै फैनायलै लेवरा ओइ हनै फैजोब्बाय गाहायाव फैबायरानो बिमाया सावथाया नायखोनो नागारानो दा फैबाय नै बै फाग्लाबो थासाले फैबाय लेवरा हनै गोग्लै फैजोब्बाय हाव नै माव जाबाय दै दानो दै बुखादोना नै मा फिथाइ होखो जोआखै जोजाबायरायो एकदम खस्थ'लाबो जाथारखागोन इसिबांबा गोजौ दान्दाया हनै जाखानायलै बे दिनखाना बेरेखौ बेखौ जालांबा दा 10 थाखालाय जोजानायनि सानाया खारजोबगोन गुस्थि मानि बुफबजोबखाबाय दा होनायालाय बुखारलाय बिमा होगासिनो दान्दाखौनो लागायनाया हनै दान्दाखौनो जोगासिनो हनै 10थासो जोलाबो अजालि दाखौ जालानबा सागानाय नै गोजाल' जानानै थाबाय बिदिखालाय बुस्थुआबो फाग्लासो ओइ सोरबा हिदि होनायला थादो इयाव सिद्दा ओइ नै मबाइलखौनो मावफैबाय नै मबाइलखौ जोफैबाय फाग्लासो ने मै होखो नैबोल' बारावबो सिखालै सिदा बागान जाखानायलै नागारखा खादो लागाव हायाव गोलैबाय ओइ र' हाबजोब्बाय दा ओइ र' खाथियाव दाफै ओरैबायदि गिदिरखा हाबजोब्बाय सिङाव आयु थोरफोआ खयथा दं मा बिसोरो आयु दान्थाव नांफैबाय बिमावनो बाथानजोब्बाय दान्दैया गोजौआवसो थाबाय बिमा बांसिन गोगोम गिदिरखा बिमा दंना गैले एफा गोजौनिफ्राय गोलैबोनायनि बखा दासिमाव बखाना माथो इले
เต็บสิมากี่ล้านดา gya ra ใบก็จะขึ้นมาขึ้นเนาะ khali siu ha wa thanai kon ma de เราเนี่ยถือไปแล้วเนี่ยคุณจินบ้าไม่เลยถือดงไข่เน่านี่ phak gujan swer ki khne gujao no se jwa guja lo nei ถือดงรถเอานังกุ้ยชิ thot dongphang chikniaw thamalai maharaj junglai janago bathe janago kha ama hedila gursi lakhibay ne bebaidi बेनिफ्राय फैदिसोमोन बुद्रुना खारनायानो हावगले लांजोबदों खनहैनाङायले थोरसि लाना खनहैसोदो गोबां मोनगोन हाव गनायनि दंजोबो गुफुरल' बिदिया लिमोन लाबोजोबबाय रायाव गादलिनानो बुजिनाय ग्लासो एफा गोजौनि खानायनि हा खुरै माबा लाना खनहैनांसिगोन दां थोरसि लानानै थांदो मैयानो गनानै थाबोजोबदों दा नाहाननानै जामारसिगोन आरो जोङो नै मोनजामारबायानो बेसेबांबा गोजौनिखौनो